खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सनिफ्राय आं दैमालु जों दायो दङ भेरगाव जिल्लानि इउपिपिएलनि गाहाय लेङाइ आफादगिरि बिथां महन बर' जों लोगोसे बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गागि सासे मावथिमोन। जों गिबियावनो मिथिना लाग्रोनि सारनि आबुं सिनायथि। सार नोंथांखौ गिबियावनो जोंनि प्राइम 24 हेडलाइन्सआव बरायनाय थाबाय। खुलुमबाय। प्राइम 24 जी हेडलाइननि जी निउज करस्पन्डेन्ट बिथांमोन आं खुलुमनाय थाबाय। जेसेबांखिनि नोंथांमोननि जी चेनेलनि जाय सुबुंफोर दं नायग्रा बिथांमोननिसिमबो रायजो राजासिमबो आं खुलुमनाय बावहरबाय थानाय जाबाय। दा गिबियावनो आं मनमोहन बर' 1996निफ्रायनो आं मोनसे सामाजिक जि संगठन नैबे एबसुजों जुरित दंमोन। आनसलिकआव बिबान लानानै 96आव बिबान लानानै खामानि मावबोदोंमोन। बेनि उनाव डिस्ट्रिक्टआवबो एसे बिबान मोनदों, बुंथिगिरिमोन। फार्स्ट टाइम आं अर्गेनाइजिं सेक्रेटारि, बेनिफ्राय बुंथिगिरि। 2 बोसोरनि थाखाय आं सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मेम्बारबोमोन। बेनिफ्राय आनसलिकआवनो गोबां बिबानाव थानानै कन्टिनिउआसलि थांनाय 2005सिम आं बिबानावनो दङमोन एबसुनि। बेनि उनावबो माखासे बिबानफोर लानानै एसे खामानि मावबोदों समाजनि। बेनि उनाव फैयै फैयै कुनु दिन माने संगठनखौ बाद होनानै आं माने फैयाखै, माने कन्टिनिउआसलि फैयै थांनाय 2015आव जेब्ला गोदान मोनसे राजखान्थि हान्जा नैबे इउपिपिएल दाबाय, सिगां पिसिडिआरमोन, बे पिसिडिआरनिफ्रायनो आं बिबानाव हाबनानै राजखान्थि हान्जायाव बिबानाव हाबनानै दिनैसिम बिबान लागासिनो दं आरो खामानि मावगासिनो दं। बेनि गेजेरावनो माखासे गोबां माने घटनाफोर दङ जेनेबा आं बेखौ बुंथ'ला। सिम्पोल हिसाबै आं मनमोहन बर', आं नैबे सोनबारियाव थायो, आं भेरगाव आनसलिकनि आन्दाराव दङ। गतिके आंनि परिचयआ बेखिनियानो आरो। सारा माब्लानिफ्राय राजखान्थियाव आगान होजेननायमोन? राजखान्थियावनोथ' जेब्ला बिपिएफ दाबाय बे समनिफ्रायनो एसे आंगुथानिभाबे लोब्बा दङ, बिसोरजों जुरित दङमोन आरोखि। बिपिएफ जेब्ला दङमोन, बेनि उनाव माने बिपिएफ गावस्रानानै मोननै जाबाय। बेनि उनाव आबसुनि जेसेबांखिनि माने राजखान्थि दोलो माने जों जुरित दङमोन, बे राजखान्थि दोलोजोंबो माने जुरित थानानै खामानि मावबोदों। मथामथि 2005नि उननिफ्रायबो मथामथि राजखान्थि हान्जाजोंबो मोनसे रिलेसनशिपखौ लाखिना दं। दिनै आं माने मैखोमै बाहागो लानाया जाबाय 2015निफ्राय नैबे राजखान्थि हान्जायाव बिबान लानानै खामानि मावदों आरो। बिनि सिगां माबाफोर मावोमोन नामा नोंथाङा? आं एक्सुवेलि बे संगठनाव मावनाय लोगो लोगोनो आं मोनसे टिचारबोमोन, एलपि टिचारमोन। आं भलन्टियार रिटायारमेन्ट लाबाय। मानोना मोननै संगठनखौ बा मोननै स्टेन्डार्ड मेनटेन खालामनो गोबां माने खहा जायो, जेंना फैयो, समस्या फैयो। दा बेनिखायनो आं सानबाय, जिहेतु आं सामाजिकभाबे मोनसे दायबद्धता दङ, मोनसे फिसा लेभेलाव आंनि पार्सनेल लाभालाभनि थाखाय साख्रिखौ मावबाय थाबा रायजोनि माखासे खामानि मावनो गोनां माखासे खामानिया थालांगोन, बिदि मोनसे अनुभब खालामनानै आं साख्रिखौ रिजाइन होनाय जादों। आरो मैखोमै माने स्पेसियेलि माने जि सामाजिक जि माने बेबस्था दङ, बेजोंनो खामानि मावगोन होननानै बे राजखान्थि हान्जायाव मावदों आरोखि। जानिखि रुलिं पार्टि बिथाङा पिपिएफ बिथांमोनाबो देग्लायबो जेनेबा रायजो खुंगोन होननानै बुंगासिनो एबा माबा खालामगासिनो, थियारि खालामगासिनो। नोंथांमोना बिनि सायाव मा? दा बयबो राजखान्थि हान्जाया गावसोरनि पावारखौ लानो थाखाय, गावसोरनि सरकार जानो थाखाय बयबो लुबैयो। जिहेतु थांनाय 17 बोसोर 7 बोसोर
BPF राजत्व खालामबाय सासन खालामबाय बिनि जथेस्थ एन्टि इनकाम्बेन्सिया बिथांमोननि जितु BPF नि गभर्नमेन्टनि जितु एन्टि इनकाम्बेन्सि बियो नोजोर फैबाय दा बेनिखायनो रायजो राजाफोरा मोनसे सोलायनायखौ लुबैदों आरो बे हिसाबै जोंनि बड'लेण्डआवहा मा जादों BPF नि बिकल्प हिसाबै मोजां मोनसे राजखान्थि हान्जा मोनगोन नामा होननानै नागिरनानै नैबे UPPL खौ मोनदों दा बेनि बिकल्प जाबाय मा BPF नि बिकल्पया UPPL दा जिहेतु नोंथांमोना मिथिगौ प्रमद बर'नि नेतृत्वआव जि माने खामानि बा बिथांनि जितु एक्टिभिटिस बिथांनि जितु नेतृत्व बेखौ बयबो मिथिगौ जे बेजों माने UPPL जिहेतु बिथाङा UPPL नि आफादगिरि आरो बेनो दैदेनलांसिगोन UPPL खौ बेनिखायनो बे UPPL नि सायाव जथेस्थ आस्था दङ जे बे मानसिफोरजोंनो मोजां मोनसे राजखान्थि बेबस्था मोनगोन आरो सांबिधानिक जितु माने मर्यादा बेखौ मोनगोन होननानै गुबुन माने जाति जनगोष्ठीफ्राबो आसा खालामदों आरोखि आरो बेनिखायनो दिनै BPF आ जिखौ बुंबाय थादों अलरेडि दाखालि 27 जि तारिख 27 माने मार्चआव आरो बिथांमोननि जितु माने सरकार बा बिथांमोननि जितु राजत्व बे जोबखांनायनि उनाव बिसोरनि प्रति रायजोफोरनि एसेबां आस्था दङमोनबाबो बे आस्थायाबो गैला दा बेनिखायनो गोबां BPF नि कर्मीफ्रा नेताफ्रा जोंजों जगाजग खालामनानै जइन खालामगासिनो दङ लेटेस्टलि मोनसे बिराद गिदिर टीम जोंनि नैबे UPPL आव हाबफैगोन बिथांमोना बुंदों जिहेतु गोदान सरकार फैसिगोन बे गोदान सरकारावहा UPPL आनो दासिगोन सरकारखौ गतिके जायफोर BPF नि हट कर्मीफोर दङ गोथारथि थानाय हट कर्मी मोजां खामानि मावनो गोसो थानाय बिदि माखासे कर्मीफ्रा मा जादों मोनसे बिकल्प माने लामा नागिरनानै दा बिथांमोना UPPL खौ नागिरना मोनदों आरोखि दा BJP बो दङ BJP आ मोनसे राष्ट्रीय दल हिसाबै जोंनि नैबे मोनसे फिसा लेभेलाव काउन्सिल लेभेलावहा रिजनेलिज्म मोनसे फिलिंसआव रिजनेल मोनसे जायगायावहा बे माने राष्ट्रीय माने जितु राजखान्थि दोलो बिथांमोनखौ माने रायजो राजाफ्रा एक्सेप्ट खालामनो एसे खस्थ' मोनो आरोखि दा बेनिखायनो जोंहा 100% सियर जादों जे फैगोन नैबे जितु बिसायख'थि जागोन बेयावहा जोंनि संख्या गरिष्ठता मोननानै मथा-मथि जों सरकार मोनसे UPPL आ सरकार दागोन आरो बेयाव जोङो मोनसे दाखालि एनालाइसिस खालामनानै मोनदों अलरेडि 26टा सिटआ जोंनियाव माने रोखा जाबाय 26टा सिटआ एकदम 100% रोखा जाबाय सानदों दाखालि 27 मार्चनि उनावहा मोनसे आरो मोजां मोनसे माने रिजाल्ट बा मोजां मोनसे माने मोनसे सिचुएशन जोंनि गेजेराव नुजाफैदों माने बिभिन्न गुबुन हारिफ्रा BPF आव थानाय दोलोआव थानाय गुबुन हारिफ्रा जोंजों जगाजग खालामनानै जोंजोंनो माने हेफाजाब होनायनि बाथ्रा बुंदों दा थाङै जुदि 2 मास 3 मासनि उनावहा बा 1 मासनि उनाव जुदि इलेक्शना जायोबा नेक्स्ट इलेक्शन जायोबा मथा-मथि 32टासो सिट संख्या गरिष्ठता हिसाबै जों मोननो हागौ बेखौ जों आसा खालामदों आरो नोंथांनि बायदिब्ला UPPL आ देग्लाय रायजो खुंगोन रायजो खुंबा गाहाय मावनांगौ गोनां खामानिफोरा माबायदि खामानि आखायाव लागोन दा बेनो मेन थांखिया जाबाय मा आनएमप्लयमेन्टफोरखौ एमप्लयमेन्ट होनाय बिराद मोनसे गिदिर मोनसे सारा बुहुमावनो मोनसे समस्या बेयो जेंना मोनसे आनएमप्लयमेन्टआ बे आनएमप्लयमेन्ट जितु सिस्टेम बेखौ बे जेंनाखौ सुस्रांनायनि एकमात्र जोंनि माने उद्देश्य जों मोनसे डिजाइन बानायदों मोनसे मडेल बनायदों जाय डिजाइनजों मडेलजों सारा BTR नि रायजो राजाफ्रा जेसेबांखिनि सेंग्रा सिख्लाफोर दङ बेकार आनएमप्लयमेन्ट दङ बिथांमोननि माने फार्स्ट माने बिसोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि मोनसे गिदिर मोनसे डिजाइन बनायनाय जादों पलिसि लानाय जादों बेनि अनगायैबो BTR सुक्ति दाखालि जाबाय जेनेबा 27 मार्च जानुवारियाव जि BTR सुक्ति जालांबाय बे BTR सुक्तिनि आधाराव जेसेबांखिनि दफाफोर दङ बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि मुल उद्देश्य जिहेतु जोंनि गेजेराव एबसु NDFB मोनब्रै गुट माने UPPO बिथांमोननि माबायाव माने सुक्तियावनो माने सागानावनो
सुक्तिया जालांबाय दा बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि दायित्वआ जोंनि माने रेसपन्सिबिलिटि जायफोर माने लिडारफोर दङ बिथांमोननि दायित्व थागोन आरोखि दा बेनिखायनो बेखौ फुल प्लेजेड माने इमप्लिमेन्टेसन खालामनांगौबा मोजां मोनसे थिंकिंनि मानसि मोजां सिन्ताधारानि मानसिफोरखौ नांगौ दा बेनिखायनो प्रमद दामोन बायदि बिराद सेन्टिमेन्ट गोनां जाय मानसिया गावनि बाथ्राखौ एसेबाबो सानालासेनो केवल रायजो राजानि बाथ्राखौ साननानै रायजो राजाखौ मोजां खालामनायनि बाथ्रा जाति जनगोष्ठीफोरखौ जौगाखांनायनि बाथ्रा जाय सिन्ता खालामदों बे मानसिनि आखायावनो जिहेतु नेतृत्वआ फैसिगोन दा गतिके बे जों आसा खालामदों माने बिटिआर सुक्तिनि आधाराव जेसेबांखिनि दफा दङ बेखौ माने इमप्लिमेन्टेसन जाजोबगोन दा बिभिन्न फसंथानफोर दङ एडुकेसनेल फसंथान इन्डास्ट्रियेल बिभिन्न माने जिफोर माने जोंनि जितु अर्थनैतिक बुनियाद ना जायखौ बुङो बे अर्थनैतिक बुनियादखौ माने सुफुंनो थाखाय माखासे प्लेनिं लानाय जादों बिटिआर सुक्तिनि आधारावबोनो होन आरो जोंनि माखासे डिजाइन बानायनायनि माबावनो होन जोङो मोनसे सिस्टेम खालामदों जाय सिस्टेमाव जाय जोंनि डिजाइनाव जाय जोंनि जितु मेकानिजम दङ जितु पलिसि दङ बे पलिसियावहा गासिबो बिटिआर ओनसोलनि जेसेबांखिनि सेंग्रा सिख्लाफोर दङ बिथांमोनखौ मोनसे मोनसे नट अनलि गभर्नमेन्ट जब माने एनि माने प्राइभेट हिसाबै बिथांमोनखौ माबायदि इस्टाब्लिश खालामनो हायो बिथांमोनखौ माबायदि माने एमप्लयमेन्ट होनो हायो बेखौ जोङो डिजाइन खालामदों दा जोंनि उद्देश्यआ जाबाय मा जोंनि बिटिआरनि जितु अर्थनैतिक बुनियाद बेखौ फार्स्ट टाइम माने बनायना लानाय दा बेनिखायनो विभिन्न सेक्टराव डेभेलप खालामनो थाखाय मोनसे डिजाइन खालामनाय जादों बेखौ जोङो माखासे जोंनि नेताफोरजों जोंनि गोरों गोरा एक्सपार्टफोरखौ लाफानानै मोनसे डिजाइन खालामनाय जादों आरो बे डिजाइनजोंनो जोङो बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो नाजादों दा बेनिखायनो जोंनि पार्टियाव नैबे देग्लाय पार्टियाव माखासे सेल माने दानाय जासिगोन माने दानायबो जादों दायो एग्रिकालचार सेक्टराव आनएमप्लयमेन्ट सेक्टराव बिदि विभिन्न सेल दानाय जागोन आरो बे सेलफ्राव मा जागोन माने निर्दिष्ट उपयुक्त मानसिफोरखौ बेयाव माने नियोग खालामनानै गोबां माने जि जेंना दं बेखौ सुस्रांनो थाखाय जोङो माने पलिसि लादों बुहुमनाङै जानिखि कर'ना भाइरासनि थाखाय इलेक्सन जायैनि थाखाय सरकारा दायो गभर्नरनि आखायाव थांबाय बिनि सोमोन्दै नोंथाङा मा बुङो दा मोनसे सांबिधानिक जि बेबस्था बे मोनसे दुर्भाग्यजनक होनना होननांसिगोन जे दिनै बिटिआरनि जि बेबस्था बे बेबस्थाखौ रायजोपालनि आखायाव थांनायानोथ' जोङो वेलकाम जनायदोंब्लाबो जोंनि सारा बिटिआरनि थाखायनो मोनसे दुर्भाग्यजनक घटना जादों माने नैबे कर'ना भाइरासनि थाखायनो जोङो बिदि जानो गोनां बायद' जाबाय दा जि कर'ना भाइरासनि जि कन्ट्रा बा जितु माने गिलु बालु मोनसे जितु सिटुएसन बेखौ लानानै बयबो जों सांग्रां जानाया बिराद दरकार जिहेतु बे दुर्भाग्यजनक भाबे आनफर्चुनेटलि बे भाइरासआ फैबाय जोंनियाव दा बेनिखायनो बे बिपिएफआ सरकार जोबखांनायनि उनावहा मोनसे सांबिधानिक जितु बेबस्था दङ बे सांबिधानिक बेबस्थासो रायजोपालनि आखायाव थांबाय बेखौ बुंनो गोनां जेबो गैया नाथाय घटनाया जाबाय मा बेनि सिगाङावनो सरकारखौ दाना लानो हायोमोनब्ला मोनसे मोजां थासारि फैगौमोन जोंनि गेजेरावहा जितु माने मानसिफोरनो जिखिनिया माने क्रिटिसिजम खालामदों बे रायजोपाल सासन बेबस्थाखौ लानानै बे बुस्थुआ फैनाय नङामोन आरोखि दा दिनै जबरदस्त बिपिएफआ गावसोरनि आखायाव पावारखौ लानो थाखाय माने पिएल खालामदों केस खालामदों आरो नैबे अगणतान्त्रिक होननानै बुंदों बे एक्सुवेलि अगणतान्त्रिक नङा दिनै बिजाथि महरै बिथांमोना नमिनेसन साबमिट खालामबाय आरो बिजाथि महरै बिथांमोनखौ माने सिक्रिटिबो होनाय जाबाय माने नमिनेसन साबमिट खालामनानै जे बिथांमोना बिजाथि हाग्रामायाबो सासे बिजाथि हिसाबै माने साधारन एमसिएलए बिजाथि हिसाबै बियो माने मथा मथि सिक्रिटि होनाय जाबाय बिथांमोनखौ मडेल कड अफ कन्डाक्ट दङ दा बिनि उनाव जुदि बे पावारा जायफोर बिजाथि दङ जायफोर दोलोफोर दङ बिथांमोननि आखायाव जुदि पावारखौ होनो गोनां जायोबा बिथांमोना नैबे पावारखौ माने इलेक्सनाव बाहायगौमोन आरोखि दा बेनिखायनो जोङो सिन्था खालामनांसिगोन सोरबा
दा जिहेतु सागानगिरि हिसाबै कि सिगनेटरि हिसाबै जोंनि आबसुआनो दङ प्रमद बर' बिथां दङ बेनिफ्राय गोबिन्द बसुमतारी बिथाङाबो दङ दा बिथांमोनखौ जुदि बुङोमोनबा जे बिनि माने केयारटेकार हिसाबै बिथांमोनखौनो माने 6 माससो होनाय जाथोंसै होनना बुंबा होमबाथाय रिएक्सना बेलेग जागौमोन हाग्रामाया बिराद माने अबजेक्सन खालामगौमोन माने बिथांमोना बेखौ इलेक्सनाव बाहायगोन मागोन होननानै बुंगौमोन दा बे एखे बाथ्राखौ सिन्था खालामनानै गुवारै जिहेतु जोङो इन्डियान कनस्टिटिउसननि आन्दारावनो दङ भारतीय संबिधाननि गेजेरावनो दङ जोङो दा बेखौ गिनो गोनां जेबो गैया दिनै दाखालि जि माने रायजोपाल शासन बेबस्था जाबाय बा रायजोपालनि आखायाव थांबाय बे जोंनि माने पावारा दा बे रायजोपालनि आखायाव थांनाय लोगो लोगो माखासे अफिसारफोरनि जितु एक्टिभिटिस सिगांनि जितु माने भ्रष्टाचार दुर्नीति बेफोर माने एसे माने गिनाय मोनसे माबायाव फैदों आरोखि अफिसारफोरनियाव जे जों हमजागोन नामा माखासे दुर्नीति जालांबाय माखासे माने जोंनि जनप्रतिनिधिफ्रा जायफोर माने एम दङमोन जायफोर माने सरकाराव दङमोन बिथांमोना जथेस्थ माने करापसन खालामबाय बे करापसननि माबायावहा बिथां हिसाब निकास होनो गोनां बायद' जादों दाखालि 2 तारिखाव मोनसे अर्डार माने प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिफ्राय दिहुननाय जादों माने जेसेबांखिनि बिटिआरआव माने गिदिर खामानि जाबाय बेनि एगेन्स्टआव पावार पइन्ट प्रेजेन्टेसन होनांगौ उइथ फट' होननानै माने मोनसे अर्डार दिहुनदों आरोखि प्रत्येकटु डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ हेडफोरखौ बे अर्डारखौ होनाय जादों आरो पावार पइन्ट जितु माने प्रेजेन्टेसन बेखौ होदों आरो बेखौ सम्भब नङा माखासे स्किम माखासे माने आसनिफ्राव जेसेबांखिनि करापसन जाबाय बेखौ पावार पइन्ट माने प्रेजेन्टेसन होनाया अफिसारफोरनि थाखाय सम्भब नङा आरो बेनि थाखायनो बिसोर बिराद गिनाय मोनसे माने फैदों दा बेनिखाय सोरबा जेलाव थांगोन बायदि मोननानै गिनानै माखासेया मा खालामदों बेखौ जबरदस्त माने केस खालामनानै बे एक्सटेनसन खालामनो नाजाबाय थादों आरो बे केसजोंनो मा खालामदों बे इलेक्शनसिम जुदि बे केसखौ लांबाय थानो हायोबा बिथाङा हयथ' एरेस्ट खालामनायनिफ्राय एसे गगोन आरोखि बे बेबस्थाया जागोन हयथ' दा बेनिखायनो जोङो सानदों माने जिमानखिनि माने करापसन जादों जोंनियाव लाइबिलिटि जेसेबां जाबाय बिटिआर ओनसोलाव बा बिटिसि गभर्नमेन्टनि बे लाइबिलिटिखौ सोर रेसपन्सिबिलिटि लागोन अफिसारफोरा लागोन ना सोरबा हाग्रामाया लागोन ना थांनाय बिपिएफ गभर्नमेन्टआ लागोन बे बिराद गोदोर मोनसे कुइसन आरोखि दा बेनिखायनो जोङो सानदों मा माने जिखिनिया लाइबिलिटि दङ बेनि स्पष्ट माने माबाया लाइबिलिटिनि रेसपन्सिबिलिटिया सोर लागोन दानि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बेखौ स्पष्ट खालामनांगौ दानि माने रायजोपाला बेखौ स्पष्ट खालामनांगौ बेनि जेसेबां लाइबिलिटि दङ बे लाइबिलिटिखौ सोर सुस्रांगोन माने दा बेनो घटनाया दा बेनिखाय जोङो सानदों रायजोपालनि जितु बेबस्था हाखन बेबस्था बे थिगानो दङ माबा हिसाबै माने सरकार जुदि दानो हायोमोनबा बिराद मोजांमोन जों दुर्भाग्यजनक भाबे बे शासन बेबस्थाया रायजोपालनि आखायाव थांबाय किन्तु जोङो बेखौबो बुंनो सानदों माने बिपिएफनि आखायाव थायोबा किन्तु बिसोरो बेबहार खालामगौमोन इलेक्सनाव बिसोरनि बिपिएफनि आखायाव थास्लायस्लाय माने रायजोपालनि आखायाव थानायखौनो जोङो माने एसे गोजोननाय मोन्दों आरोखि साबायखर थाबाय बिथांनिसिम जोंनो गावनि बेसेनगोनां समखौ होनायनि थाखाय आरो जोबनायाव जोंनि प्राइम 24 हेडलाइन्सनिफ्राय बिथांमोननि दोलोनि थाखाय गोजोन हामग्लायनाय हरनानै जोंनि जानिखि मोगा मोगि जानाय बेखौ बेयावनो दोनथ'बाय खुलुमबाय।